बुस्थु लायोलै जोंहा बिराद मोजाङै गाखोनो फैलिया बाथौआबो मायाबो जों गामिनि लामा बियो बरिपारा 1 नं बरिपारा ब्लग भिडिअ केटिअ नामा जानला मोनला आपल'ड खालामनांगौलै होननानै बर' बाजार थांग्रा लामा बियो बर' बाजार मोनहैगोन बेजों सर्टकाट लामा होननाय सर्टकाट सिखाव लामा मा खालामदों सिखाव लामा अमालै अमा जागोन बर' बाजार रड नैबे UN एकाडेमि ओइ बर' बाजार कलेज नैबे UN एकाडेमि गोदान आरो बियो UN एकाडेमिया बोसोरसे जाबाय ने UN एकाडेमि जाबाय बोसोरसे ओरै बर' बाजार ओरै जों गामि थांग्रा गेदेर गोदान होननाय बेयो मिल माइ माला जोंनि ओमफ्राय नैबे माबा दखान जि सुग्रा नैबे ट्रेक्टर माइ मारा होग्रा ओमफ्राय बेयो ब्लक आर्मि केम्प नैबे आर्मि केम्प बे मोखां आर्मि केम्प दा आर्मिफोर थाला गोदो थायो पुलिस दङ पुलिस थाना दङ नैबे ब्लक बर' बाजार टिडि ब्लक बिराद गोनां खामानिनि थाखाय बेहाय फैथारनांगौ आरो गोजाननिया चिरां डिस्ट्रिक्टआव मोननै दङ खोमा सिडलि नैबे आर्जन गोनां जायोबा फैनो हागोन नैयो दा गोदान बानायगासिनो गोदान ओरैजाय मोजां एकबारे बिल्डिं खालामजोबसिन आरो कमिउनिटि हल बिराद अफिस दङलै जोंनिया बर' बाजारा टाउना फिसाबाबो कलेज दङ SS दङ ओमफ्राय बिदिनो बेलेग अफिस दंलाबायो नैबे ओमफ्राय स्टेट डिस्पेन्सारि हस्पिटाल नैयो बर' बाजार मेन दखान बारा गिदिरालै बर' बाजारा माबा मोजांलै गावनो आन्था माथो बन्द' बर' बाजार आरो मेन शप बर' बाजार गारि दोनथ'नोसै ओरै सुबाइजार गस्लाबारि बलांगुरि थांजायो ओमफ्राय ओरैजाय सारियालि बलांगुरि थांग्रा सेलफिया मोजां आरो आमाय उनाव थांनोसै ओमफ्राय जर गोजाम लायनो नागिरदों जोङो नांलानो दोननांगोन माबा खामानियाव लाजिलै बे ब्लग भिडिअ खालामनाया मानसिया बर' नायथारोना ओरैनो टाइम पास लोगोफोर एक्सप्रेस लानो नायदों आरो केमेरा खेबनाया माबा लकजों आरो नामा बोरैबा लाल' नुखायो मानसिफोर माबा पाउदारबो फोना मा फोना थावल' फोना बारा देलायखाया जाग्रादा मानसिना मानसिल' माब्रै जोंखौल' केमेराखौ एसे खेबनांगौ लामाखौ हे गाइस जों दा थांगासिनो दं नै बेलेग मोनसे जायगायाव दस्रा लामाजों नोंथांमोना नायबाय था जोंनि भिडिअखौ बे बर' बाजार दे जायफोर फैफेराखै आरो मोजां मोनोबा भिडिअखौ साबसक्राइब खालामदो जायफोर गोदान ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय बिजनि चिरां डिस्ट्रिक्ट आरो बे साहा 5 किल'मिटार साहा जायो 5 किल'मिटार साहा जायो आरो भिडिअखौ गोदान मोनबाय थानो लुगैदोंबा बेल घन्टाखौ दामनानै हो घन्टाखौ दामना भिडिअखौथ' होबाय थाखायो साबसिनबाबो नायोबो नों आंनि भिडिअखौबो नायदों साबसिनबाबो गोबां मोजां जाखाया नालाय हाइ कुवालिटिनि भिडिअ बानायनोबो रोंखाया साबसिन भिडिअफ्राव नायगासिनो दं आरो फैबाय थानाय समफ्राव बेनो लोगोफोरा बा नोंथांमोना नायगोन होनना आसा खालामबाय जोंनि बर' बाजाराबो एसे डेभेलप जासिनदों आरो सिगांनिफ्राय जोंनि लकेल जायगायाव बेबायदिनो मोनबाय थागोन भिडिअखौ लकेल जायगाखौ जों एक्सप्लर खालामनो नाजागोन आरो ओरैथिंबो थांनो हायो गामियाव लाबोबाय नै दासो लाबोदों
जोंहा दजन खानो बे जोंनि बोरै माखानि क्लाब जों बोरै माखानि क्लाब ओरैबो थांनो हायो बै जों कारिगावआव लामायानि ग्रेभि ग्रेयारनो थांबाय साहा आरो ओरै बल्लगाव कारिगावआव गेजेर लामालै लाइक होथारनांगोन जोंफोर नायबायबाथाय लाइक होगोन आरो नाथाय माने जायाबाबोथ' नायबाय जेला ना मा होनो सुदर नंगौ लाइक होखाथारनांगोन आयौ हाबनो नागिरा नामा थै सोआबाबो जायोमोन दे नांथाबाय नामा गोजौआवसो नांथाबाय नामा खें दङ ए